जरा नैबे आं जानो हाया दा खुनुरुखुम रायलायो जुस लोंलाबायनानै थायो नेबाव नांदों ओमफ्राय नैबावबो मोनसे आघात दङ नै सिङावबो ओमफ्राय ओरैहाय आथिङा मिजौबाय थायो हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दं दिनैनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोना मोनथिखाबाय थाम्बनेलखौ नायनानै मैया दुखुनांथाव नङा होमबा जोंनि बर' सावथुन मुलुगनि फेस्ला दिन्थिगिरि रामसिं गेला जायखौ जों मोनथियो बयबो नङा होमबा दा बिनि थैनायाव रादाब मोनसे फोसावदोंमोन आर'नाइ रादाबा बे निउस पर्टेला दा बेयावनो मोनसे गोरोन्थि जालांदों बिसिना सावगारिखौ जायनिखौ होनांगौ बिनिखौ होआखैमोन माने रामसिं गेलानिखौ होआलासिनो गुबुन सासेनिखौ होदोंमोन आरोना बेफोरो फेस्ला दिन्थिगिरिनो माने सावथुन मुलुगनिखाय बेबो ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय जि जाबायमोन गोरोन्थिया जाबाय जेनेबा होफ्लांबाय ओमफ्राय गोबां फेसबुक पस्ट होदों माने फेसबुकाव पस्ट होदों सोरबा फेसबुक पेजफोराव इउटुबफोराव होनायखौ नुनो मोन्दों आरोना बे फेक जाबाय बयबो मोनथिखागौ खिन्थु माबा मोनसे आर'नाइ रादाबजों एगेन्स्टफोर दं नामा खायफा माने ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होदों ओमफ्राय गाज्रि लिरनानै पस्ट होदों थारैनो बेफोरबायदि जाना जेनेबा बियो गोरोन्थि जाबाय गोरोन्थि जानायनि थाखाय निमाहाबो बिबाय बे निउस पर्टेलनि पेजावनो जेनेबा बे पेजावनो नुनो मोनबाय निमाहा बिबाय बेनिफ्राय खायफा बुंदों आरो जेनेबा बेफोरबायदि माने रादाब फोसावदों माबोरै इदिनो सोरबा बुंदों जौ लोंदोंमोन नामा लोंनानैसो पस्ट होदोंमोन नामा मानो हरखाब बेफोरबायदि माबायो होननानै ओमफ्राय आंबो सानदों थारैनो हरखाब बेफोरबायदि होनामोन ओमफ्राय आरो बे फट'खौ डाइरेक्टलि माने पस्ट होयोबा बेलेग खोथामोन बेयाव एडिटबो खालामदों गावसोरनि आर'नाइ रादाब बे लग'खौबो लगायदों आरोना बे लगायनाय समावबो माने बे मानसिखौ एसे मोजाङै नायबा मोजां जागौमोन ओमफ्राय हाखु दाखु होनायावनो बेफोरबायदि जादों आरोना हाखु दाखु होबाय ओमफ्राय बेफोरबायदि गुबुननि फट'खौ होफ्लांबाय आरोना ओमफ्राय खोथाया जेनेबा आं बुंनाया बे गाज्रिबो बुंनो थाखाय माने जास्ट आं बे फेसबुकाव पस्ट होनायफोरखौ नुनानै आं दिनै बे भिडिअखौ होनाय जाबाय ओमफ्राय निमाहा बिबाय जेबो नंला गोरोन्थिया जायो नङा होमबा जेबो सानलायनो नांला ओमफ्राय बेफोरबायदि पस्ट होबाय थानो नांला आरो पस्ट होबाय थायोबा उनाव दावराव दावसि जालायगोन नङा होमबा आर'नाइ रादाबजों बै जिथुनिखि फेक इमेज होजाग्रा बेजों कन्ट्रभारसिबो सोमजिनो हागौ माने दाङाबाजि एना एनि नांलाय खमलायबो जेनेबा सोमजिनो हागौ नङा होमबा दा बेफोरखौ सानदो बर'जों बर' नङा होमबा बेफोरबायदि नंखाय माने हरखाब रादाब फोसावनाया जोंनि बर'नि निउस पर्टेलावल' नङा गोबां निउस चेनेल गोबां निउस पर्टेलफोरावबो जायो हरखाब जायो नङा होमबा दासान्दि नोंथांमोना नुदों जानांगौ राहुल गान्धीनि जिबायदि बाथ्रा बुंनाय कंग्रेसनि जि एगेन्स्ट पार्टिया हमना ला बिजेपिजों लोगो जानाय निउस पर्टेल एबा निउस चेनेलफ्रा बेफोरबायदि एगेन्स्टआव पस्ट होदों एबा निउस होदोंमोन दा बेबो निमाहा बिबाय थारैनो बेबो नंगौ राजखान्थिखौ लानानै जों एना एनिबो जानो नाङा आरो सोरनिबा साइड जानानैबो बुंनो नाङा आरो बेफोरबायदि हरखाब माने रादाबफोरखौबो होनो नाङा आरोना कनफार्म खालामनांगौ जायो माने कनफार्म खालामनाया मोजां